हादरनि नखर मन्थ्रि जेब्ला फैयो अब्ला फैयो मोनसे प्रटोकल जायो जिहेतु बबेबा मोनसे जायगाथिं थांनो मोना बेफोरबायदि मोनसे प्रटोकल जायो बे रायजो राजाफोरखौ मा खालामनो लुबैगोन बे समाव दा बावहाय माने नंगौ जे हादरनि माने हादरगिरि बा गाहाय मन्थ्रि आरो माने नखर मन्थ्रि बिथांमोना बबेबा मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो थाङोब्ला दिनै सिकिउरिटि डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोननि जेनाखि प्रटोकल खानानै होनाय थायो आरो जि प्रटोकलखौ जोङो मानियाबा सोलिनो हाया बे प्रटोकलखौ जोङो मानिनांगोन। दा बेहायनो जोङो रायलायदों जे बेवहाय माने बांद्राय माने टाइट बा बांद्राय बेवहाय माने स्ट्रिक्ट माने प्रटोकल बा बांद्राय स्ट्रिक्ट माने मा होनदों सिकिउरिटि बे बा चेकिं बेबायदिनि गेजेरजों माने बे जथुम्माया जायोब्ला बेवहाय माने बाहागो लानायनि अनजिमाया खम जागोन बेखौ जोङो मोनदाङो। बेनि थाखायनो जोङो दिनै जोङो रायलायदों पुलिस डिपार्टमेन्टजों सिकिउरिटि डिपार्टमेन्टजों बिथांमोनहा जेन माने जोंनि रायजो राजाफोरा हाबनायनि बेलायाव जेबो उसुबिदा जाया बेनि थाखाय हाबग्रा जेनाखि लामा हाबग्रा जिखिनि लामा बेखौ दिनै 100टानि बारा बेबायदि मोनसे माने चेकिं पइन्ट बेबायदि मोनसे लामा बिदि दरखं बेबायदि खालामनाय जादों जे दरखंजों जोंनि रायजो राजाफोरा उदाङै मोजाङै हाबनो हागोन। नाथाय बेवहायनो नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों नोंथांमोनहा दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बा खौरां माने बिजोंनि गेजेरजों मिथियोब्ला गोसोआव लानांगोन फैनायनि सिगां दा बेवहाय हाबनायनि सिगां मोनसे प्रटोकल दङ जे जोंनि बाहागो लागिरि नोंथांमोना बेवहाय बेग लानानै हाबनो मोननाय नङा मना लानानै हाबनो मोननाय नङा दै बथल लानानै हाबनो मोननाय नङा नोंथांमोननि आखायाव लानाय मबाइल बा मानि पार्स फिसा बेफोरबायदिखौ लानो मोनगोन आरो लोंनो थाखाय बथल लानानै थांनो मोनाब्ला दैखौ माहा लोंगोन बेनि थाखाय नोंथांमोना सिन्था जिंगासिनो नाङा जे जोङो सिङाव बेवहाय प्लास्टिक पेकेट पाउचेस बेबायदि दैनि माने पेकेट जोङो बेवहाय डिस्ट्रिबिउट खालामगोन जों बितरन खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय माने गोनो गोथो जानो मोननाय नङा आरो सिपियाव बा बहाबा पकेटाव बेबायदि माखासे सिखा बा दाबा बायदि मैया बेखौ जेन जोंनि माने रायजो राजा नोंथांमोना लाबोफाया बेखिनि माखासे बेसिक प्रटोकल दङ बेखौ जोङो मानिनानै सोलियोबानो बेवहाय हाबनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा। आरो बेवहाय गारि पार्किंनि थाखाय जोङो जिल्ला वाइसै गारि पार्किं बेबायदि जोङो खालामनाय जादों आरो बेवहाय जोङो रायलायदों जे जोंनि रायजो राजाफोरा माने बांद्राय गोजाननिफ्राय थाबायनांनाय जेन जाया बेनि थाखाय जोङो बिनि बेबस्थाफोरखौ जोङो माने मोजाङै थि खालामनानै जोङो दोननो नागिरदों। दा बिनि थाखाय जोंनि भलन्टियारफ्रा मदद खालामगोन बेनि थाखाय सिकिउरिटि डिपार्टमेन्टनिफ्राय मदद खालामगोन आरो जोंनि जिल्ला एबसुफोरनिफ्राय जिथु हांख्रायनानै लाबोदों रायजो राजाफोरखौ बिथांमोनाबो मदद खालामगोन। बे गभर्नमेन्टनि जिखिनि एसएमनि जिखिनि प्रटोकल बेखौ लानानै नोंथांमोना बेखौ जेबो जिंगासिनो नाङा नोंथांमोनखौ जोङो जेबो उसुबिदा जाया हुसियायै जोङो नोंथांमोनखौ जोङो सोनायनि थाखाय जों बेबायदि मोनसे बेबस्थाखौ जोङो खालामदों आरो जोंनि सिनियर माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो जोंनि माखासे इनभाइटेड भिभिआइपि माखासे आलासि बिथांमोन बा भिआइपि माखासे आलासि बिथांमोनखौबो जोङो जेंना गैयाजासे मोजाङै माने फैनानै हाबनो मोननायनि बा जिरायनो मोननायनि बेबस्थाखौ जों लाहार फाहार खालामखादों। बेखायनो आङो गासैखौबो माने बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन्थों।